खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबो बर' होबाय लोगोफोर। ओमफ्राय बेसेबा गोबावजों दिसमैया सौफैलायबाय रुपहियाव आरोना। दसेनो फैनायनि बिदिथ' टारगेट गैयामोन, ओमफ्राय बिदिनो लिंहरबाय थाबाय नालाय, ओमफ्राय दा जोङो फैथारबाय आरोना। ओमफ्राय दा दं आरो, ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना। मामा मोननाव आलासि जानो फैदों जोङो, बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना फैया जिनो। ओमफ्राय दा नै दंथ'यो दा ओरैनो सान्दुं गोसा गरम गरम एखेबारेनो। ओमफ्राय नै मोसौ मालाय गांसो हाना होफैदों, आरामनो जागासिनो नै। ओमफ्राय नै लामायाव दंगासिनो जोङो, आलासि जानायानो जानाय आरोना लोगोफोर। नै नै बिबार, मा बिबार होनथाय, नै आलासि जानायानो जानाय आरोना लोगोफोर, बेसेबांबा बेनो। नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। ओमफ्राय ओरैजाय नै आबैया दाउ फुनो नागिरदों आरोना, दै गुदुङाव होनानै दाउ फुनो नागिरगासिनो आरोना। ओमफ्राय बे दाउखौ सबायजों संनो नागिरदों आरोना। ओमफ्राय सबायखौबो बे आनैया एवनानै, ओमफ्राय आरो बिनि उनाव आनैजों आबैजों हांसो फुबावदों आरोना, हांसो बुथारदोंमोन। ओमफ्राय दा एसे फुबाय थादों आरोना हांसोखौ। ओमफ्राय आरो हांसो फुखांनानैलाय आरोबाव सबाय खुलायबायलाय आरोना, आनैबो सानैबो आरोना इसोरो। ओमफ्राय दा सबायजों दाउजों ओमफ्राय हांसो बेदर संनो नागिरदों आरोना फाजा। ओमफ्राय आबैया बिदिनो गोदानानै होबाय, मानानै होबाय, बिदि खालामना होजोब्बाय आरोना आबैया। ओमफ्राय मामामोनाथ' सोलाबाखै नालाय, ओंखायनो आबौआबोथ' बेफोरखौ मावखाया नालाय, ओमफ्राय आबैयानो साफा खालामना होजोबदों आरोना बेफोरखौ गासैखौबो। ओमफ्राय लोगोफोर, आं बे गोदानायखौ दसे नायनानै ओमफ्राय नैयाव जि औवा सिङाव फैदों आरोना। मोसौफ्राबो आदार जागासिनो मालाय, आदार होगासिनोमोन आरोना बेयाव। ओमफ्राय नै मालाय बिफा फिसा जि आराम जिरायनानै दंगासिनोमोन, जि फोथारनिफ्राय जि आराम बार फैयो आरोना औवा सिं। ओमफ्राय ओरैबो दुब्लि माइ गायनाय, ओंखायनो जि थान्दा थान्दा बार आरोना, जिनो गरमाव थाबायल' था, जबायल' था, फैनो गोसो जालाया आरोना इयाव थाबाथाय। ओमफ्राय जों इयावनो दसे गोबाव ओंखाम ओंख्रि मोनसान्दि जनानै थाबाय आरोना। ओमफ्राय आङो संनाय खावनाय आरिखौबो जेबो लायासै आरोना, जानाय आरियाबो जेबो लानायानो जायासै। मानो होनबालाय माने आलासिबो एसे फैदेरदोंमोन, ओमफ्राय हाला जिबायबो। ओमफ्राय आरो बेनि उनावहाय मालायफोर संबाय थानायाव खस्थ'नो बोरै दिगदार भिडिअ लाहैनो होननानै आं भिडिअखौनो लायासै आरोना। ओमफ्राय बेयाव जों जि ओंखाम ओंख्रि मोनसान्दि आराम दलद जनानै थाबाय थादों जों सानैल' नङा आरो, थांलाय फैलाय इसोरबो जबाय थादों। ओमफ्राय बिदिनो आरो जबाय थादों आरोना जों बिदिनो। लोगोफोरजों जाखां लोंखां माने बेलेगाव थांनो ओंखारलायबाय आरोना, माने आयंखौ नायनो थांनो नागिरदों, जोंनि आइनि बिबै आरोना, जोंनि आइनि बिमानि बिमा बिदि आरोना, जों आयं जायो। ओमफ्राय एसे एनै जाग्रा लोंग्रा सिंग्राफोरखौ लाबाय आरो, दखानाव जेबोआनो गैया। ओमफ्राय जों दा थांगासिनो आरोना मेथेला फिरफिलियाव गाखोनानै फैनाय जोङो, बाबु नानि आनै ओमफ्राय आं ओमफ्राय बाबु सासे दंबोयो, ओमफ्राय जोंहा हासबेन्ड ओमफ्राय फिसाला थांदों आरोना फिरफिलि लानानै। ओमफ्राय बिदिनो थांगासिनो, लामा मोनथ'वाखैमोन आरोना बे समावनो माने समावला समावलि ओंखारबाथाय फिरफिलियाव गाखोबाथाय। ओमफ्राय जोङो मोनफैबाय आरोना। ओमफ्राय बेखिनियाव मोनफैनाय दसे समखिनिखौ आं माने मानसिफोर बुरजा इयाव दंमोन आरोना, बिदिनो मोनफैबाय जों थांना होनबाय थागोन आरोना। ओमफ्राय खोन्थाबाय आरोना, ओमफ्राय जों थायासै आरोना। ओमफ्राय जों सौफैबाय माने बेलेगाव थांबाय नालाय, ओमफ्राय न'सिम मा टाइमावथो फैनांगौ? जोङो आयंखौ दा बै टाइमानोथ' मोजां ब्रा। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। मा होनदों? साम' पाबजि पाबजि खालि। ओमफ्राय लोगोफोरजों जायखौ नायफैदों होननाया बेनोमोन आरोना आयंआ। ओमफ्राय आंबो सिनायदों। जिनो सिनायखौनो आंखौ सोरबा बेलेग होनदोंमोन आरोना। ओमफ्राय जि आंखौ मिथिनाय लोगो लोगो जि बोरै गाबलायबाय आरोना जिनो। ओमफ्राय आं भिडिअखौनो लास्लाबबाय थायासै आरोना, जि बिदिनो नुनाय लोगो लोगो माथो खोनानाय लोगो लोगो जि माने दाखालि फैबायना माने थांनायखाय जि मोजां मोनदों आरोना, जि गाबलायबाय बिदिनो। ओमफ्राय आङो बिदिनो दसे जिरायबाय माबाबाय रायलायबाय, भिडिअखौ बिदि लाबाय थानाय जायासै। ओमफ्राय उनाव फैनो लागैयावसो आरो एसे लाफिनबाय आरोना जोङो। ओमफ्राय दा। जि थांला खुगायानो बोरैबा जागासिनो आरोना जिनो गाबनाय गाबनाय माबा एखेबारे आंहा जि मोदैयानो गखालायबाय आरो उनाव फार्स्टआव। ओमफ्राय आङो बेफोरखौ लायासै आरोना, आं बोरै लानो माने मा बुंबावनो आरोना, जि मोजां मोनो जि थारो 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 अबावलाय थानाय जादों, थानायानो जायासै आरोना। ओमफ्राय जोङो थौ, थुदो, थौ। जिरायनानै आयं, थांदो दे, थांसै दे, थादो। जायोमोन नायनो अहाया अहायानो होनबाय थाबाय आरोना बुरैया। ओमफ्राय दसेल' नायनानै थांसै होननानै थांथारबाय नालाय बेलासियाव। ओमफ्राय जोङो गाबनांला र'। बेयावनो आखारानो ओमफ्राय गोथाव जायो माइ गायनानै जि साइस नुखादोंना लोगोफोर। जि मोजां नुखायोना नै। मोना मोना जालांखा जाबोबायमोन आरोना। ओमफ्राय जोङो बेयावनो आरो माइनाव बाजार होननाय, माइनाव बाजार होननाय बे सक बायदि जायो आरोना। ओमफ्राय बेयाव ना लानो होननानै थांबाय आरोना। लानानै माने ओरैनो नायहैदोंमोन, मा मा ओंखारदों, मा मा ओंखाराखै होननानै। खांख्राइ आरि माबा माबि ओंखारदोंमोन आरोना। ओमफ्राय जोङो बेफोरखौ लायासै। ओमफ्राय ना एसे ना सें ना मा बेफोरबायदि ओंखारदोंमोन आरोना। ओमफ्राय बेखौनो लाना फैबाय। दा बे बेखौनो आधा केजि लाना फैबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। दिनैनि थाखाय बाय बाय।